ओजोंहाय फट' थिखांनायनि गाखांबाय दं नै बेदर लानानै ओजोंहाय खावग्राया खावगासिनो हाग्राया गासिनो गोजाय जानाया जागासिनो लगायगासिनो संख्रि लाबोखै ना होनदो जाबाय दे माजान बोरै क्यों हिला डाला ना अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकल दे हो खाव खावगासिनो नैयावनो वा दासो जोंदो बे लगाय guys, लोगोफोर नै जों दा मानासाव फैदोंमोन बनायगासिनो अमा जायो नै अमा बनायगासिनो जाय अमा गासिनो अरगोन र' दंगोन र' हालफा हा मा होनदो मा होनगोन र' इखो मामाय जाय नै बानायगासिनो अमा हांगासिनो हाय बोलो हेपि निउ इयार ब्रो हेपि निउ इयार गाइस एलियन साइज तेरी माँ का तो सियानो मोजां पस्टबो थांदों ओजोंहाय दं नै खावबाय दं ओइ मोनसेया मोनदों खोमा ना अमा हांनाय जोंना मा होननोसो बया खस्थ'नि गेजेरजों मोनजासिगोन ना होमबा माने मा जादों मिथिगोना बन लाफायाखैब्रा न'निफ्राय खाथियाव पिकनिक जाग्राफोरनिफ्राय माने बनफोरखौ बुथुम खावगासिनो मा होनदों फट' हाबाय दं र' दा हाखांबाथाय जानायखौ खिथिगोन दायो जानायखौ अके